इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना थ' गासैबो नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौहाय थ' हिट जागोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो गासैबो मा भिडिअ थ' जिखियानो जाया मानोथो बांद्राय पेक पेक बुखिबाय थाला भिडिअखौ सुरु खालामनोसै आरोना जोंनाव सोर दंफैयो नुखादोंना? औ सिनायदों बाल्थिं उहा सुग्रा माबोरै दङ नोंसोरो थिक थाक दङ मोजाङैनो दङ जोङो ए मोजाङैनो दङ ना माथो साफा साफा नुसोदों नोंसोरखौ बोरैबा बुगालिलि हापां पां नुथारदों खोमा आङो ना औ नुदोंथ' आरो गावदांदां हापां पां नुदोलै औ गावदांखाना अबेयाव? गावदां गावदां ए। नुथारदों हनै मोखाङानो हापां पांखा नालाय मानोथो हापां पां नुवा जानो सिख्ला मानसि ना सिख्ला मानसिफोरना हापां पां जाखायो हलै मोखाङानो नै औ। हापां पां अलै भुमिका मिथिखागौ दे गासैबो हापां पां होनना मानसियानो बाग्रांसिखा जि बाग्रांसिखा आङो औ आइ लाभ इउ भुमिका I love you I love you I love you too आयु माबायदि मिनिथारो हापां पांनो हापां पांबाबो लानिसैलै आं नोंखौ बे भुमिखाखौनो फसायखाबाय बे औलै फसायनाया फसायदोंमोन बे भुमिकाखौ नाथाय नैयानो खखाबो दारि दोङो नालाय जोगोन बेखौहाय फुदुंबाथाय आयु माखौथो मिनिसोखो सानैबो हापां पांनो गोसो थोनाय दङ नामा गोसोनायानो गैयाबा दहायनो दायो भिडिअ कल खालामगोन दै नोंसोर सानै उन्दुनायखौ नायनांगौ सिख्ला मानसिनि उन्दुनायखौ देखायजाया ए सिख्ला मानसि उन्दुनायखौ नायजाया आरो ओमफ्राय थालिर जायोनो जाया नोङो थालिर भुमिका जा जायो आं रायखस बायदि दे थालिर जायोबा खनसे खनसे खुदुमहर नोंसोर सानैबो आंना गोलाव नंगौ नङा बे वाट्सआपाव हरनायालै गोलावना नोंना जि गोलाव गोलावखा आरो हरबावना दोनदो वाट्सआपावहाय जा खालामो खालामबाय थाबानो जाबाय आं दाहाय नायनानै खालामसै दे नायनानै खालामो ना मा खालामो खालामबानो जाबाय आंहा वाट्सआपाव हरनांगौ हरबाय आरोना भुमिका मास मोनसेयाव खनबेसे खियो आंना मास मोनसेयाव 25 दिनल'सो जायोलै मिथिबायना मानोना मास मोनसेयाव खनसेबाबो खिनाय जायो नालाय बे खिनाय जानायाव मुलि जाबाथ' सानबा सानथामा थाखायो माने खिनो ओंखारा आरोना